हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसपिएफ इउटुब चेनेलाव गुबुन मोनसे भिडिअआव दिनैहाय आरोबाव बरायहरनाय जाहैलायबाय। दा जोङो दाख्लिनि माइ हानायखौ दिनै रोगानो होननानै थांनो नागिरदों। दा बेखौनो नोंथांमोननो दिनै शेयार खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जालायबाय। दा नोंथांमोना आंजों लोगोसे जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। दा जोङो माबाजों मैसो गारिजों रोगानाय नुनो मोनो ना नोंथांमोनहा, ओमफ्राय जों बेजों रोगाया दिनै, ओमफ्राय सासे मानसिनि ओरैनो लानानै फैथ'नाय बे टट' गारि आरो बे टट' गारिजोंनो जोङो रोगानो होननानै बे टट' गारिखौ लायथ'नाय जादों। दा बे टट' गारिजोंनो रोगागोन। दा नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय टट' गारिया बेसेबांसिम थिखोनो हायो। दा बेखौनो खोन्थानानै होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा। जों टट' गारिजों थांगोन। दा थौदो बिदिबा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नोंथांमोनहा बे आंनि भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय हाजासे मानि लोगोफोरनो। दा थौदो बिदिबा नायलांदो लोगोफोर। दा नै बे टट'जों थांनो नागिरदों जों लोगोफोरनो, टट'जों रोगाहैनोसै। गारि सालायगासिनो आं लोगोफोर, नै टट' सालायगासिनो। जों थांगासिनो दं आरोना, लामायाव दङ। आं सालायगासिनो लामाखौ नायदो नोंसोर, नायना लादो। मोनफैबाय जों लोगोफोर दुब्लियाव नै। ओमफ्राय आं नोंसिनि दाख्लै मोनसे जिनिसखौ खोन्थानो बावदोंमोन, माने आं सबायबो फोदों आरो बे सबाय फोनायखौ नोंथांमोननो एसे खोन्थाना लाग्रोसा। माइ रोगायैनि सिगां माइया माने बुथुमग्रोनांगौसो, बुथुमखांनानै ओमफ्राय गारियाव लांनांगौ आरो गारियाबो एसे गोजानावसो दोनदों, एसे लांनांगौ, मालायनि न'जोंसो लांनांगौ, रोगानांगौ आरो। दा बेखौनो आं सबायखौ नोंथांमोननो एसे खोन्थाना लाग्रोसां। दा नै लोगोफोर बेखिनियानो, नै बिसिम सबाय फोजोबनाय आरो बेखिनिया ओरै गासिबो। ओमफ्राय ओरै बार बाखिया ओरै गासिबो माइ, ओमफ्राय खावसे दंबावो हानांगौआ, खावसेया मोनाखै आरो। दा बे नायलांबाय थादो लोगोफ्रा, आं माइखौ रोगानानै लानोसै। दा नायबाय थादो लोगोफोर, आं माइ बुथुमनानै लाग्रोसै। रोगाजोबखांबाय लोगोफोर, ओमफ्राय बे रोगाखांनायखौ माने लाना थांसै। दख'नाजोंसो लांगोन आङो, दख'नायाव थिखोबाय ओमफ्राय बाबाय। बिदि नङाबा जाया, माने बजा खानाया बुरै बुरै जादों नालाय। ओमफ्राय मोनसे बानो हायो नायनोसै। खिन्थु आंहा गय बास दंखायोमोन, हाजिरा मावग्राखाय, माबा अन्थाइ बायदिसिना बाग्राखाय आङो एसे माबा दंखायोमोन। जायखिजाया मोनब्रै लाग्रोबाय आङो, बेखौ दाना लाङाबा जाया। थिखोनो हागोन ना हायासो, ओमफ्राय गारिसिम लाना थांनोसै जोङो। लाबाय लोगोफोर, थांसै गारिसिम लांनोसै। नेनानै फैखांलायबाय आं लोगोफोर, आरो नोंथांमोन बिराद मेङो, फाग्लासो। बजानैयाव बजाब्रै लायो आङो।
जेबोबाय लोगोफोर आरो नोंथांमोन दा नैबे जाखिनि जोङो रोगाखांबाय बेखौ लांग्रोनानै थांग्रोसै आरोना न'आव ओमफ्राय दा जा दंबावो बेखौ लांफैगोन दसे उनाव लोगोफोर ओमफ्राय बानानै दं आरो नै आङो बानानै दं नायदो ओमफ्राय थांसिगोन न'आव दिनैना जाथ'लायबाय माने आया गोलैलाजोब्बायसो जायाखिसै बानाया ओमफ्राय लोगोफोर मोनाबायबो ओमफ्राय जों थांसिगोन न'आव दा रोगाजोबनो हायाखिसै ओमफ्राय आं नै जा बानाय दं बेखौल' लांसै ओमफ्राय गारियाव माखासे दोनखाबाय ओमफ्राय बिराद मेंबाय आङो दिनै रोगाला गाबोन फुङाव माखासेखिनि जा दंबावो बेखौ रोगाफैनोसै दा न'आव लांनायखौ आं दा ससेखिनि देखायनोसै नोंसिनो लोगोफोर ओमफ्राय जा दंबावो नै बेहाय खोन्थानानै देखायनोसै आं नोंसिनो बेखिनिया थाबावबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा गारियाव माखासे दङ बेखौ लड होनानै लांसिगोन दा नै डेन्जार बादों फौजिफोरनिफ्राय डाबलसिन बाबाय आङो दिनै फौजिफ्रा मा बायो आं बेखौ बिनिफ्राय बांसिन बानाय बायदि जाबाय ओमफ्राय आंहासो अयभास दंखायो हाजिरा मावो नालाय सम सम बल्दार बायदिसिना बालाबायो आङो नै ओमफ्राय लोगोफोर आं नै दा दुगैबाय माबानानै माइ रोगाखांनानै ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आरो खेनसेबाव फिन फैफिननाय जाहैबाय बे भिडिअ'आव माने दहाय भिडिअ' बानायनायाव माइ रोगानायाव माने दहाय दा बायहैफिनदों आङो नोंथांमोननो बे भिडिअ'खौ लाबोफिननाय जादों दा नोंथांमोननो आङो खावलायहरो जे आंनि बे इउटुब चेनेलाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनहा सानफ्रामबो बायदिसिना रोखोमनि भिडिअ नुबाय थानो मोनगोन ब्लग भिडिअ'आनो जाहैबाय आं जा बानायबाय थादों भिडिअ'आ बे ब्लग भिडिअ' बायदियानो जाहैबाय ओमफ्राय बायदिसिना रोखोमनि बिदिनो भिडिअ नुलांबाय थागोन आरो नोंथांमोना आं जेब्लासिम गोथाङै थाबाय थागोन आरो जिउआ आंनि मोदोमाव थाबाय थागोन अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ नुलांबाय थागोन नोंथांमोना आसा खालामनानै थाबाय थागोन आरो आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना साबसिननिफ्राय हामसिन सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो आं नोंथांमोननि थाखायबो माने साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ खालामनानै खोन्थानो सेस्था खालामलांबाय थानोसै आरो दा बेखिनिखौनो होननानै आङो दिनैनि भिडिअ बाय लाथ'बाय